चापागुरि कलेजाव आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे जि निजुत मयना 2.0 दिनैहाय चेक डिसट्रिबिउसन जादों। बेनि हाबाफारिखौ मावनो थाखाय आङो बाहाय दिनै नुजाफैदों आंनिनो समस्ति हिसाबै आरो बेनिफ्रायनो देरहालांनानै आं मिनिस्टार जादों। स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि एसाइनमेन्ट हरदों। निजुत मयना फार्स्टआ जाहैबाय 2024नि आगष्ट मासाव लन्च खालामनाय जादोंमोन। दा 2.0खौ दा नैबे अक्ट'बर दानाव सेरेमनियेलि दिनै चेक राननायखौ जागायबाय मुख्य मन्त्रिया आरो खानापारानि फिल्डआव बे हाबाफारिखौ मोजाङैनो दिनै मावफुंलांबाय आरो लाइभ स्ट्रिमिं जों नुबाय हाजार हाजार फरायसाफ्रा फैनानै बे चेकखौ नाजावफैदों। गासै आसामाव 10 लाख माने हिनजावसा फरायसुलिफोरनो हायार सेकेण्डारिनिफ्राय लानानै मास्टार डिग्रिसिम बिसोरनो हायार सेकेण्डारि स्टेजाव जायफ्रा दं 1000 पार मान्थ आरो बोसोराव 10,000 जागोन। मानो होनबा बोसोरसेनि मास मोननैखौ बे माने अफ सिजोन बादि लायो, बेहाय सामार भेकेसन थायो बा हलिडे थायो। 10 दाननि थाखाय 1000 10,000 रांखौ सासे सासे फरायसाया मोनगोन। आरो जायफ्रानाखि डिग्रि फरायदों बिसोरो 1250 रांखौ मोनगोन। थारमाने बोसोराव बिसोर 10 मासनि थाखाय 12,500 थाखा मोनगोन। आरो जायफ्रानाखि मास्टार डिग्रि फरायबाय बिसोर 2500 रां खरि मोनगोन मास दान मोनसेयाव 10 मासनि थाखाय फ्राय 25,000। थ' बे जाहैबाय निजुत मयना। आरो जायफ्रानाखि बेखौ मोनदों बेनि थांखिफ्रा जाहैबाय मा, गोबां हिनजावसाफ्रा मोनसे समाव कलेजाव एडमिसन लाया, थाब थाब हाबा जायो, स्कुल ड्रप आउटनि रेटआ बाराद्रायमोन। थ' बेफोरखौ फोजोबनांगौ आरो जाहाथे हिनजावसाफ्रा बांसिननिफ्राय बांसिन कलेज इडुकेसन हायार इडुकेसन लायो बेनि थुलुंगा होनो थाखाय निजुत मयनाखौ लाबोनाय जादों आसामाव। गासै 10 लाख फरायसाफोरनो हिनजावसा फरायसाफोरनो बेखौ होनायनि मोनसे थांखि लादों। देग्लाय फ्राय 3.5 3.5 लाख स्टुडेन्टफोरनो बेखौ होनाय जासिगोन। बे कलेजाव साबेसेसो स्टुडेन्टसफोरनो होनाय जादों? बेसेबां टटेल बावहाय दा देग्लायनि दा मोननो हानायफ्रा 227 आरो थांनाय बोसोरावबो मोनबाय। माबायदि क्राइटेरियायाव होदों होननानै फोरमायो जिहेतु फरायसाफोरखौ? दा क्राइटेरियाथ' गैया, बाहाय बयबो मोनगोन, बयबो मोनगोन बेखौ। आरो दा बिसोर दिनै स्कुल फर्म फिलाप खालामनायनि बोथोर फैबाय, बेखौ फर्म फिलापआव बाहायनो हागोन, थाखाफ्रा जाहाथे मिसइउस जाया। गासै फरायसा फरायसुलिफ्रानो मोननो हागोन नामा? हौवासाफ्राथ' गैया, हौवासाफोरनोथ' होनाय जाया, हिनजावसाफोरनोनो होनाय जादों। गासिबोथ' जाजोबाखै ना? मोननाय दं।